बे फैलावनि सोमोन्दै आं बुंनो गोसो गैयामोन, नाम लानो गोसो गैयामोन आरो दा नोंथांमोना सोंबाय नालाय आंथ' बुंनांसिगोन। दा फैलाव बसुमतारिया इउपिपिएलजों सापर्ट होदों माबादों बे बिनि खोथा, माने होयोबाबो फेक्टर नङा, बेजों बेगाव मानसि गैया, हल्ड गैया, मानसिया गुवाहाटीयावसो थायो। नोंगौ मानसिया बे समस्तिनि, अब्लाबो बेयाव बेनि हल्ड गैया आरो बेखायनो जेबो एफेक्ट गोलैया। आरो बिथांखौथ' मिथिखागौ जोंनि बर' समाजाव थारमाने एसे थाखा फैसानि एसे लब दं मानसिया। औ, बे थांनाय बाराव बिपिएफ सरकार थानायाव मेरला बिपिएफनि इएम एमसिएलए सोरबा एमएलए मिनिस्टार बिसोरनाव थाङै थाङै फैसा बिख्ल'ना लाबोदोंमोन जेनेबा। बेनि फिल्म शुटिं खालामग्रा केमेरा पर्यन्त बायना होदों। बेयाव बिपिएफनि मानसिनि अबदान दं आरो दा आरो सरकार गैया नालाय आरो ओरैहाय जालायबाय, ओरै मोनगोन सानबाय आरो फिन बिपिएफआ पावाराव फैबा आरो फैफिनलायगोन बिदि। बेखायनो फोथाया मानसिफ्रा बिथांखौ। बैथा गैयिनाव जेखै थाङो बबेखै थाङो मिथिरोंला आरो बिदि। बैथा गैयि नावजों रुजुजायो, माने बोजों थांगोन बेनि जेबो थिरांथा गैया। औ, बारा जेरै बुयो ओरैहाय थांफानो हागौ। कख्लाबारि बियाबनिफ्राय दा बिपिएफनि बिजाथिखौ देरहागोन होननानै नै दा मुहुर्तआव जों नुना मोन्दों आरो माने नैबे बर' रायजोफोरा मोनसे गोसोआ सोलायनाय फैदों। थांनायाव जेनेबा गोबां मानसिया इउपिपिएलनो भट होनानै प्रमदखौ देरहाहोदोंमोन, नाथाय जेबो खामानि जायासै। 2 बोसोरनि जानोसै, जेबो खामानि जायाखै। आरो जिखिनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना नंखाय न'खर साख्रि होगोन होन्दोंमोन, गैया, मोनाखै, नङा होमबा? सोरनोबा सेल्फ हेल्पनो 75,000 होगोन होनना बुंदोंमोन, बेबो गैया। दा बिदिनो सेंग्राफोरखौ जेरैबायदि मोनसे जागरण लाबोदोंमोन, स्किम मोनगोन, थाखा मोनगोन, बायदिसिना लब होदोंमोन, नाथाय बेफोर जाफुङैयाव सेंग्राफोराबो एसे थारमाने गोसोआ गिदिंफिनदों आरो